एफाराब मानो आयु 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 सयथिबो थोस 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 मालानि समाव मान गाबावनांगौहाय। रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का। ओरैबायदि मान ख्लाबखायो मान गाननो रोंखाया। मा एफाराब मानो आयु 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 सयथिबो थोस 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 मालानि समाव मान गाबावनांगौहाय। ओरैबायदि मान ख्लाबखायो मान गाननो रोंखाया। तू समझा? हाँ। नहीं तू समझा नहीं। गरम बोथोरलाबो न' सिङाव हाबसुलायनानै थायो आङो मान गायो रुङो होननायखाय। ओरैबायदि नैबेखौसो लागासिनो आङो नैबेखौसो मान गायो होननायखाय बेखौसो फुनै लागासिनो। ओरैबायदि मानो सलगफोर नै बाजैयाबो माबा माबि जाबाय थायो लोगोफोर माबा फान्थाव माला इनिफ्राय माबागोन माबा नाफाम मोनामहोनाय एबारनिया लोगोफोर मानलु मानलानो लोगोफोर मा फोनो लोगोफोर मा खालामो बाजैयासो मिथिगौ लोगोफोर। सलगफोर नोंथांमोना बे बाजैखौ सिनाय जानांगौ लोगोफोर। नोंथांमोना बे बाजैनि भिडिअनि सोमोन्दै मा बुंनो लुगैयो लोगोफोर बाजैखौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।